दिनै आथिखालनि मुगायाव गोबां लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा आन्दायदों गावनि मिजिंआ मा गाव बबेयाव सौहैगोन माबायदि सोलिदों गोबां लाइमोन जोहोलाव सिख्लाफ्रा दिनै आन्दायनानै दं बेबायदि सम गैलिया 200 थानिबो बारा जोंनि मण्डलिफ्रा जाबायना जोंनि बिबिसियाव 200 था मण्डलिनि गेजेराव नोंसोरखौ इसोरा दिनैनि फुङाव बाख्नायनाय सिबिनायाव आशीर्बाद लानो थाखाय सायख'नानै लाबोबाय जायफ्रा सफैनो हायाखै बिराद दुखु गोनां आन्दायदों गावनि जिउखौ उल्थां फाल्थां खांदों जोङो इसोरनि बाथ्राखौ जों नायनि बेनि सिगाङाव आङो मोनसे भिडिअ श' खालामनो सानदों समा 45 आंनो होजानाय अन्नानै 45 जायोला समा जाबाय होननानै बुङो दे सोमदोन आं खावलायनाय थाबाय सोमदोन इस्लारि बे समावहाय मोनसे भिडिअ श' आं खालामगोन मैयाहाय आलासिया मा बुंदोंमोनलाय मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांदों आरोना आलासि बुंनायावहाय आं गोसोखांदों आलासिनि बुंनायखौ आं गोसोखांदों बे बेरेफुंजानि जौ लोंनाय निसा बाहायनायजों जिखुनु जा जौ लोंनायजों गाज्रि खामानि मावनायफोरजों मा खालामदों सोरखौ मा खालामदों बिगुमाया सोरखौ खालामदों सैतानखौ बिगुमा खालामदों आलासिया बेखौ बुंदों अके आं बेखौहाय नोंसोरनो एसे माने गोसोआव थुलुंगानाय मोनथों होननानै आं दिन्थिनो सानदों थुलुंगानाय माने मोनसे बेखौ नायग्रोदो साउन्डआ थाङाखै माथो नुहोदों एसे नुहोदों लिरनायखौ नुदों ना मा इयो BAR मा बारहुंखा नङा नायदो नुहोदों दा एसेसो ने सानखाय सिनायाखिसै इट्स अके कानेक्सन जायाखिसै दे पिक्सारखौल' नायहरदो आं एसे बुंगोन दा नायदे गोसो होनानै सोरबा लोंफेराखैब्ला लोंनो हागोन प्लिज डोन्ट डु दैट vodka बिराद दामि लोंब्ला मोदोमफ्रु मोदोमो कालारफुल नुदों दा ने बिराद कालारफुल नुहरदों नुहरदों ना सिनायदों मा खालामदों बेलाय बुंहरसाय मा खालामदों हा जौ लुदों सोरबा मालाबा लुफेरबाय हा औ लोंफिनबाय दां अके नोंसोरो नुबाय गुसुङै आं दिन्थिनाय जाबाय सोर साबसेया दिनै बेबायदियाव गोजोमदोंमोन I mean बेनिखायनो आं नोंसोरनो दिन्थिदों
जेब्ला आङो बाहेरायाव दंहैयोमोन अब्ला आङो नुदों मिथिदों मोनदांदों बियो मा 18,000 मोननो थाखाय आङो बे खामानिखौ मावदों गोबां मोजां मानसिफोर लाइमोन जोलाव सिख्लाफ्रा फैयो सानफ्रोमबो बहायनिफ्राय रां मोनो आं मिथिया सानफा सोरबा थाफैयो सानफा सोरबा लोंफैयो ओरैनो गावनि समखौ हगारो आथिखालनि मुगायाव जों नुदों आं गोसोखांदों आरो जोंनि आलासिया मिहाय बुंदों नालाय फेरलि सेमारकना लोंनायजों निसा बाहायनायफोरजों फर्निकेशन खालामनायफोरजों गावखौ मा खालामदों गावनि जिबनाव सैतानखौ बिगबा खालामदों नाथाय आलासिया मा बुंदोंमोन ख्रिस्ट'आ नोंनि बिगबा जाथारनांगौ फै जोङो नायनि बाइबेल सिरि जों नायनि जोंनि देग्लायनि एनुअल युथ कनफारेन्सनि जि आयदा सोरबा गोसोआव दंना आयदाखौ सोर गोसोआव दं Remember your God in your youth. लाइमोन बैसोआव नोंनि इसोरखौ गोसोखां बेयावनो बयनि माने सिंसा बेयावनो हाबना थाखाबाय लाइमोन बैसोआवनो नोंनि इसोरखौ गोसोखां हाबनानै थाजोब्बाय बाइबेल सिरिया जाबाय उपदेशगिरिनि जिनेभा लावसेसारि बेवहाय नायोब्ला जों नुयो Remember also your Creator in the days of your youth, before the evil days come and the year draw near, of which you will say, I have no pleasure in them. Sir, सबसे फरायदों बेयाव फुङाव फैनायनि सिगां सार्भिसाव फैनायनि सिगां बे बाइबेल सारिखौ सोरबा फरायदों नामा फरायदों हा फरायाखै बाइबेलानो गैया लेटाराव लिरहोदों बाइबेल खाथा गीत खोलोम लानानै फै ओरैनो दाफै युटकेमाव होननानै लिरहोदों लानानै फैयाखै बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां जोङो जोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बेनि दिना सफैब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो रंजानाय गैया जेबो रंजानाय गैया जेब्ला जों उपदेशगिरिनि बिजाबखौ नायो बेयाव गोबां सानसुमैगिरिफ्रा साननायफोरजों दं गोबां मानसिफ्रा बुद्धिया गोनां इनाय आरो गोसो बायनायजों मानसिनि थांना थानाया बेसेबां उल्था फाल्था नुदोंना बेसेबां उल्था फाल्था बिनि बिसय उपदेशगिरियाव लिरदों उपदेशगिरियावल' नङा उपदेश लिरगिरिया सोरमोनलाय सोर Author sir, उपदेशगिरिनो हा राजा सलमन दाहोन बियो राजा सलमना बे बिजाबखौ बोसोन बिजाब लिरदों उपदेशगिरि लिरदों हा Song of Solomon लिरदों बिराद मोजां हा बेवहाय ओरैबायदि लिरदों जुदि जोङो फरायलाङो गासै सारिखौ अब्ला जों नुयो प्राणा नंबां जाबांल' जोंनि प्राणा जोंनि जिउआ नंबां जाबांल' जेबो गैया दा गियानि आरो दोहोनि सलमन राजानि एसे बुंफोरलु जों नायनि बिथाङा जेरुसालेम बा इजराइलाव बिथाङा जोनोम मोनदों बेनिफ्राय बिथाङा 932 BC आव बिथाङा रुंसारि जानानै थांदों बेनिफ्राय बिथांनि हिन्जावनि मुङा फारावनि फिसाजो नामा बेनिफ्राय बिथांनि बिमा बिफानि मुं एसे नायनि आरोखि किं दाभिद ओमफ्राय बेथसेबा बिहा गथ'फोर दं बिराद मोजां गथ'फोर चिल्ड्रेन रेहबाम मेनेलिक वन टपट बेथसेमात बिसोरो किं सलमननि बिसाफोर
दा बेबायदिनो नोंथाङा सोरखौबाफोर मोनथिगौ ना मा बियो गासैयावबो सानफ्रामबो लेट फैग्रा सोरबा मिथिगौ ना सानफ्रामबो लेट फैबाय थाग्रा choir टीमनियाव आं सोंनो नागिरदों choir leader सोर बानस' नामा बामोनगाव एरियानि नों लिंहरब्ला सोर उन फैयोलै दङ दा ने हानजायाव समबादि फैनो थोनो फैया खुनुरुखुम जौहांआव खावब्ला नुजाफैयो आरोखि बेबायदि नोंनि लोगो दं नामा हानजायाव बेबायदि दं नामा सानफ्रामबो लेट फैयो सानफ्रामबो लेट बेबायदि लेट खालामग्रा सुबुङा मालाबा मा जागोन मिथिगौ मोजां मोननांगौखौ मोननाय नङा सिलिंगोन जि आं सोलोंनांगौ मोजां सोलोंनांगौ बेखौ सोलोंनो मोननाय नङा जायफ्रा दिनै फैयाखै आंनि बुंनायखौ खोनानाय नामा दहायसो एसे सिगाङाव खननानै थांनाय मेथाइखौ सोरबा दा फैला खोनाबावनाय खोनाले जोब्बाय थांबाय फार्स्ट बेनिखायनो लेट दाख्लै आलसिया दाजा आरोखि थारमाने जोङो आरोबाव गाहायाव जों थांनि सोरबा लोगोआ नोंनि बेबायदि दङब्ला बेखौहाय नों मा खालाम थुलुंगा हो दाराय थुलुंगा हो लाइमोन बैसोआवनो नोंनि दंनाय बोलोजों इसोरखौ समायहोग्रा जादों नों मावनो हायै सम जानायनि सिगांनो मावनो हायै जानायनि सिगांनो मिन्स बिनि ओंथिया मा नों मावनो हायै जानायनि सिगांनो मा नोङो बैसो थानायावनो मावनानै ला सोलों गाहामखौ लाइमोन बुङोब्ला सोर साबसे मिथिगौ ओरैहाय 18 निफ्राय 30 बोसोरसिमाव रानोब्लाबो जाहैगोन बायदि मोनदों आं लाइमोनाखौ जोलाव आरोखि न एकदम जेराव बाखा जिखौ मावनो थोनो बेखौ मावो थैया बिराद गुदुं मोजां आरो गाज्रि जेबो मिथिया मावो थोननायखौनो मावजोबो मावनो हायो आरोखि मावनो हायो बेबायदिखौ जोङो जोलाव होननानै बुंनो हागोन सानसेखालि आं मा जादों माने बेखार नालाय जेबो गैया फरायनायाबोलाय गैखाया दालखा अब्लाबो आं मा खालामदों सासे लोगोआ आंनोहाय खोन्थादों आरोखि फंबाय नोंथां नों आर्मि साखरि होसोनाय नामा होननानै सोंदों थो होननानै थांदों एसे आंबो नायनोहाय एसे माने आर्मियाव थांब्ला समायनाय बायदि आं मोनदों आरोखि न फिगारफ्रा एसे थिगमोन आरोखि हायथाब्लाबो खिन्थु आं थांबाय खाहैनांबाय दाने एजुकेशनानो गैया सोलोंथाइया गोजौ थाखोनि नङा दाने खानानैसो आर्मि होसोनांगौ गुबुनफ्रा सोरबा लिरनानैनो माने पास जानानै मोनदों आरोखि आंनि खारनांदों गैया नालाय गोजौ थाखो फरायनाय गैया नालाय खारनांदों खारदों लास्टआव पइन्टआव आं सहैयाखिसै समा बारलांबाय आं सहैयाखिसै गोग्लैनानै थानांदों बे आदैया गिदिर दुगानाय बायदि मोनजोबनानै जल्दआव आं गोग्लैदों खारनो हायाखै मानोना आं प्रेक्टिस गैया सिगांनो आं मावना लायाखै सिगांनो आं सोलोंना लायाखै साख्रिलै होननानैल' खारलांदों बिदि जायो नामा जाया उनावहाय आं रिग्रेट खालामदों बेवहाय आं नुदों गोबां लाइमोनफ्राल' फैदों जोलावफोर समायना जोलावफ्रा फैदों बेनिफ्राय मा जादों बिसोरो खारदों सोरबाया मोनबाय सोरबाया मोनाखिसै 1 मिनिट थाबावब्लाबो जै बे हाबग्राखौ होथेबाय आरो नोङो जेबो माने चान्स गैले हाबनो सिङाव जायफ्रा टाइम बायदि सहैबाय बिसोरो सायख'जाबाय नाथाय बेवहाय आङो नुदों एकदम थैयै मोदोमै आखायै एकदम मदद जांगिला जोलावफोर आरोखि मावनो हाग्रा खारख्रुबनो हाग्रा जेखौ थोनो बेखौ मावख्रुबनो हागौ आर्मियाव डिफेन्सआव बेबायदिखौ नांगौ दिनै नोंथाङा माबायदि इसोरनि सिगाङावलाय इसोराबो जोंखौ बेखौनो लुबैदों नोंनि लाइमोन बैसोखौ फोरबोनो होदो आरो नों समाय होदो बेनिखायनो दे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोलाव समाव सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बिनि दिना सफैब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो रंजानाय गैया राजा सल'मनआ बेखौ लिरदों
बयनिफ्रायबो धोनिसिन बयनिफ्रायबो गियानिसिन राजा जायखौ बियो गोसो होसारनानै गावनि मोनदांथिनायजों बियो लिरदों इसोरनि हेफाजाबजों इसोरनि बोरजों ओमफ्राय जेब्ला जोङो बे सारिफोरखौ फरायलाङो अब्ला जों मोनगोन 3 सिरिखौ फरायलां जेब्ला जों बे सिरिफोरखौ साननानै नायो जों मिथियो दि थारैनो जों सम थानायावनो गाहामखौ मावथारनांगौ बिनि अनगा जोंहा जेबो मावनांगौ गैया राजा सल'मना गोबां संसारनि खामानिफोरखौ मावदों आरो इसोरनि खामानिफोरखौबो मावदों इसोरनिफ्राय होजानाय गियानजों नायदो अब्लाबो बिथाङा बेसेबां उन दाहा खालामदों आरो जोंखौ फोरोंदों बिखौ जों बे सिरियाव जों मोनो 1निफ्राय 3 सिरियाव 1निफ्राय 3 सिरियाव जों नुदों बेनिखायनो जेब्ला जोङो उपदेशगिरिखौ फरायगोन बेवहाय जों नुदों vanity fruitless useless जेनिबो थाखाय उदाया दिनैयाव जिरायनाय लाइमोनफोरनि गेजेराव सोर सासेया गावनि गोहो आरो बोलोखौ इसोरनि बाथ्राफोरखौ सिगाङाव दोननानै समाय होफेरखो सोर सासेया दिनै इसोरनि मुंखौ समाय होखो इसोरनि बाथ्राखौ गोसोआव दोननानै सोर सासेया समाय होखो सोरबा बुंहरगोन ना आं समाय होदों होननानै सोरबा बुंनो हागोन ना आं समाय होबाय होननानै सल'मना बुंदों राजा सल'मना जाया सोरजिगिरिखौ गोसोखाङो जाया सोरजिगिरिनि मुंखौ लानानै गावनि जिउखौ खाङो बियो उन दाहा खालामनांनाय नङा फ्रुइटफुल जागोन फिथाइ गोनां आशीर्बाद गोनां जागोन useless जानाय नङा useful जागोन जोलावफ्रा सानदों नामा बे गोजौआव गावनि गोलाव खानायखौ दोननानै ओरै दुल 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 सिनजानानै बिर होलायनाय बाइक सालायनानै इसोरखौ सिगाङाव दोननानै मोसागोन बाख्नायनाय नामा इसोरखौ सिगाङाव दोननानै गावखौ समाय होनाय नामा बेलाय सिंग्रिफ्राबो सानदों नामा गाव इसोरनि होखानाय समायना गोसोम खानायखौ गोजा खालामनानै स्कुटि सालायनानै फ्रिं सालायनानै बिर होलायनानै गुबुनफोरखौ नुहोनानै माबा मोनसे बे इसोरखौ बाख्नाय जागोन नामा अके आं बेखौ दाखालामनाखै आप टु माने नोंनि इच्छा बादि नाथाय आंनि बुंनाया जाबाय बिदिजों जों इसोरखौ समाय होनो हाया जेब्ला जोङो आंनि इसोरखौ आंनि सोरजिगिरि होननानै गोसोखांबाय बेखौ जेब्ला जोंनि जिउआव दोनबाय अब्लानो जों मा जागोन सासे समाय होनाय सिख्लाजों जागोन सासे समाय होनाय सासे जोलाव जागोन माब्लाबा माब्लाबा जों सानो मोदोम हिसाबै स्पेशली आङो मण्डलियाव पास्टर मावनानै गोबां 7 जनसो मानसि थैनायखौ फबनो मोनबाय ओमफ्राय बेमारियाव गोग्लैनायफोरखौ रायज्लायनो मोनबाय बिथांमोनजों आं रायज्लायो बे समाव मा बुङो पास्टर आंनि देहाया गोख्रों मोनब्ला गिर्जायाव थांगौमोनलै पास्टर आंनि देहाया गोख्रों मोनब्ला गिर्जायाव दान हैगौमोनलै थांबावगौमोनलै आं थांबावगौमोन नाथाय मा हालिया बिसनानिफ्राय सिखांनो हालिया बे समाव बियो समाय होनो हाबावगोन नामा हागोन खारलायबोनानै नोंसोरबायदि एकदमबारे देहा गोख्रों लानानै बेबायदि फुङावहाय गोजोनथियाव फैनानै इसोरखौ बाख्नायफैनो हानाय बोराय बुरैया सोरनिबा आथिङा ओरै फायख्रबबाय बिसोर सिदाबो खालामनो हाले फायख्रबलायनोबो हाले बेबायदि अबस्था दा बिसनाव खायलें थानाङो बे समाव नों मा मावनाय बेनिखायनो किं सल'मना बुंदों सम मोननायावनो जोलाव बैसोआवनो फोरबोखौ गोसोखांदो बिखौ गोसोआव दोनदो समाय होदो
नों थैनायनि सिगां नों जब्रा जानानै बिसिनाव थानांनायनि सिगां सोरनिबा न'आव दं नामा नोंनि आबै आबौआ बेबायदि अबस्था दङ आंहालाय मण्डली गिदिंग्राखाय नुबाय दङ गोबां दं दाबो दं बिसिनायावनो गोग्लैनानै दं खिन्थु रायलायनाया रायज्लायो मेगनफ्रा नुयो सासे जों गामियाव दं बेखौ आं आइ सोमोन्दो जायो जोंनि आब'खौ बिसिनाव मोनलांदों आरोखि आइ आब'नि बिखुनजो ओरैबायदि इसोरखौ गिग्रा आइजोमोन बियो एक्सिडेन्ट जानानै गोलैग्दावदों आथिं आखाइ बायदों बेनि उनाव बियो ओरैनो नोरजिया जालांदों दा बियो बिसिनाव गोदोनानै दं सानसेखालि आं नुदों बिनि बिसौ मैखोम नार्जारिया थांनानै रायज्लायहैदों बेनिफ्राय मा खालामदों सोंदों आरो आबै नों गोबाव जोरबावनो लुबैदों नामा होननानै सोंदों ओमफ्राय सोंनायाव औ होनदों ओमफ्राय इदिला दे मेथाइ दोंसे खन होननानै खन होदों बे बुरैया मेथाइ खनदों आइया मेथाइ खनदों बिराद मोजां मेथाइ खनदों बेवहाय बिसौफोर दं हनै सोरबा सोरबा मेथाइ खनदों खिन्थु बियो मा बुंदों आं गिर्जायाव थांनो हानायमोनब्ला साबसिन आं इसोरखौ समायहोगौमोन बेनिखायनो आं बुंनो सानदों बे समा नोंथांनावबो सफैनायनि सिगां सोरजिगिरिखौ गोसोखांदों सल'मना बेखौनो बुंदों जुदि नों बेखौ मावाब्ला नस्थ' जागोन दे जुदि नों बेखौ मावाब्ला नोंनि सोरजिगिरिखौ नों गोसोखाङाब्ला नस्थ' जागोन जोङो सानफ्रोमबो जिउ खाङो जोंनि जिउ खांनायफ्रा उल्था फाल्थाल' आं दहननिफ्राय बुंबाय थादों मानो आं बे वर्ड्सखौ बाहायबाय थादों बे सोदोबखौ आं मानो बाहायबाय थादों उल्था फाल्थाल' नोंथांमोना बुजिदो उल्था फाल्थाया मा जोंनि जिउ खांनायफ्रा हपलेस नो हप जेबो आसा गैयि बायदि जों जिउ खांदों जोलाव मालाय मा जानो बोलोग्रा सिख्ला मालाय मा जानो बोलोग्रा लाइमोन जोलाव सिख्ला जामारलाय मा जानो जुदि नोंनि सोरजिगिरिखौ नों गोसोखांनो हायाखैब्ला in vain जोङो जेब्ला फोरबोखौ आंनि सोरजिगिरि होननानै गोसोखांगोन जों फिथाइ थाइजोग्रा जागोन जेब्ला आङो फोरबोखौ आंनि गोसोआव दोननानै आंनि इसोरा आंखौ सोरजिबाय आंनो गोथां हां होबाय समायना महर मुस्रि होबाय बेनिखायनो आं फोरबोखौ हामबाय होयो जेब्ला आं बेबायदि मावगोन अब्लासो फिथाइ गोनां जागोन बोर गोनां आं सासे जोलाव जागोन नङाब्ला बेवहाय जेबो मोनदेरनाय गैया जेब्लायबो बे लाथिख' सोरबाया सानो आं जेरावबो आखा फाखा आं जेखौबो गोरों मिउजिक आं दामनो गोरों मोसानो आं गोरों रोजाबनो आं गोरों केराटे गेलेनो आं गोरों फुटबल आं जोनो गोरों आं जेरावबो आखा फाखा आंनोहाय रावखौबो नाङा आं संसाराव बुजिबाय आं गोसोबायदि सोलिगोन सोरबा सानदों नामा आङो दाखाल आंनि लोगो सासे मालयालम लोगो केरेलानि बिथांजों रायज्लायहरदों गोदान बोसोरनि एसे सिगाङाव गोदान बोसोरनि एसे सिगाङाव 1 तारिखनि सिगाङाव मीन्स like 8:30 or something 8:30 आं रायज्लायहरदों 8:30 जेब्ला आं रायज्लायहरदों बि बुंदों ब्रादार बोसोर गोदान फालिनाया निसा आंने होननानै बुंदों जायाखिसै गावनि असे फंबाया मा जादों गारि सालायनानै गोग्लैनानै थुब्ला थैदों जेलाव सोरबा केरेलायाव थांफेरनाय दं नामा बेरायहैनायफोर फरायनो थाहैनायफोर बबेबा जायगाजों लामाया ओरैबायदि डेन्जार हिल्स एरिया नालाय गेगदा गेगदि खेंख्रा खेंख्रि गयरा गयरि ओरैबायदि गिथावथाव बेबायदि लामा बिथाङा सुब्रनानै नायदो गोदान बोसोरबो गैया जेबो गैया गोजाम
गोजाम बोसोरखौ बिदाय होनोबो गैया जेबो गैया नोंथाङा मा मोनदों 2019 खौ नों बिदाय होदों ना होआखै होदों दा 2019 खौ बिदाय होबाय 2020 खौ बरायबाय बेसेबां इसोरा नोंखौ अनकेरनायसै गोथाङै लाखिबाय अब्लाबो दिनै सुबुंफ्रा नों इसोरा दि नोंखौ सोरजिबाय नों बेखौ मिथियाखै मानो बयबो बुङो आरोखि फोरबो नों अननानै जोंखौ बासायना लाबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम सोर सोर रोजाबा बे मेथाइखौ रोजाबदों बयबो रोजाबदों गिर्जायाव ने रोजाबदों बे मेथाइयानो जोंखौ इन्सपायार खालामो थुलुंगा होयो नाथाय खुगाजोंल' रोजाबबालाय मा जानो बाबु रानि नोंनि इसोरखौ नोंनि सोरजिगिरिखौ नों गोसोखाङाब्ला मा लाब दङ लाब गैया मानसिफोर खननायखाय खनफानायल'जों जाया फोरबोखौ नोंनि सोरजिगिरि होननानै गोसोखां अब्ला नोङो बोर गोनां जागोन आशीर्बाद गोनां जागोन बोर गोनां जागोन आशीर्बाद गोनां जागोन आरो नोङो फिथाइ गोनां जागोन useless जानाय नङा useful जागोन बयनिबो थाखाय बेनिखायनो गोथाङै थानाय समावनो लाइमोन बैसोआवनो फोरबोखौ गोसोखांदो बियो आंनि सोरजिग्रा इसोर नङाब्ला जेबो मोनदेरनाय गैया नङाब्ला जेबो मोनदेरनाय गैया जुदि फोरबोखौ आंनि सोरजिगिरि होननानै नोंनि गोसोआव दोननो हायाखैब्ला नस्थ' जागोन फंबाय आरो बिनानावमोन बेनिखायनो जिसायानि 30 बालाब 30निफ्राय 30 सिरिखौ जों नायनि बाइबेल लाबोदों दा ने थिखांसाय बाइबेलावखौ सोर सोर लाबोदों युथ केम्पसो इसेल' मानसिखाय आं बेखौ मावनो होबाय थिखांना दोनथ' सोर सोरनाव दं बाइबेल मबाइलखौ खिन्थु दा थिखां मबाइलावहाय दानाय बाइबेल थेंक इउ गाहायाव दोनदो इसोरा बाख्नायजाथों जायफ्रा लाबोआखै आरो जायफ्रा लाबोबाय इसोरा बाख्नायजाथों जायफ्रा लाबोआखै इसोराबो थुलुंगा होथों इसोरा दुखु मोननाय नङाथ' नोंसिनि बाइबेल लाबोयियाव इसोरा दुखु मोननाय ना मोना नों दि बाइबेल लाबोआखै बाबु इसोरा दुखु मोननाय ना मोना दैदेनगिरिफ्रा गेजेराव एनाउन्स खालामदों जेब्ला युथ केम्पआव थाङो खाथा खोलोम बाइबेल लानानै थां फै नोंसोर मानिदों ना दा आं बाइबेल थिखांनो थिनाव नों थिखांनो हादों हायाखै दा जायफ्रा लाबोआखै हायाखै अलरेडि लेट टु लेट बेनिखायनो आं दहन बुंदों सम थानायावनो बे समाव बाइबेल फरायनि सेंग्राब्लाबो लेनायनानै मेङो आरो जोलावब्लाबो सुखुनानै गोग्लैयो आन्थाय जाया हामलायनायजों फोरबोखौ लामा नायो बिसोरो गोदान जर मोनदेरलांगोन बिसोरो खर'आ दाउनि समान गांखंजों गोजौआव बिरखोलांगोन बिसोरो खारब्लाबो मेंनाय नङा थैब्लाबो थाबायब्लाबो लेलायनाय नङा प्रेज द लर्ड हालेलुया होनो सोरबा सोरबा गिदों नामा हालेलुया होनो सोरबा सोरबा गिदों हालेलुया हालेलुयाया मा जागासिनो दङ दानि आथिखालनि मुगायाव मा जादों बयनिबो आखायाव मबाइल दं दा हालेलुयानि मिनिङा मामोनलाय नोंसोरबो बै कमेडिफोर बायदिसो बुंनाय नामा बुङा बिराद दावराव जागासिनो दङ हालेलुया Praise the Lord. सम थानायावनो जोलाव बैसोआवनो फोरबोखौ गोसोखां अब्ला मा जागोन जोङो मा जागोन बिसोरो खर'आ दाउनि समान गोजौआव बिरलांगोन सम थानायावनो जुदि नों इसोरखौ जिउनि जोंनि जिउनि दागिरि जोंनि मोदोमनि दागिरि होननानै गोसोखाङोब्ला गोजौआव बिरखैलांगोन खारब्लाबो लेलायनाय नङा मेंनाय नङा थाबायब्लाबो लेलायनाय नङा बियो बोलोग्रा जागोन इसोरा जोंखौ बेबायदि मावजानायखौ जोंनिफ्राय लुबैदों बेनिखायनो नायदो
सोरजिगिरिखौ गोसोखांब्ला बेसेबां लाब दङ आरो उन्नति दङ जौगानाय दङ जुदि नोंथाङा इसोरखौ गावनि दागिरि होननानै मिथियाखैब्ला दिनैनिफ्राय मिथिदो फंबाय आरो बिनानावफोर दिनैनिफ्राय मिथिदो इसोरा नोंखौ दागिरि अब्ला नोङो गाहाम जिउ खांगोन नोङो उन दाहा खालामनांनाय नङा जेब्ला नोङो उन दाहा खालामनांगोन अब्लासो नों खर' हमगोन नै पइन्ट नोङो लाइमोन बैसोआवनो गावखौ थामथिम खालाम जाहाथे निदान आरो थैनाय सम सफैब्ला नोङो गावखौ गसंथानो हानाय बायदि दानि आथिखालनि मुगायाव गसंथानो बिराद गोब्राब ख्रिस्टान जिउ खांनानै आंबो सेंग्रा हिसाबै एसे गावखौ मोनदांथियो लाइमोन जोलाव सिख्लाफ्रा गावखौ हमथानानै थानो बिराद गोब्राब मोनदांथिनाय दं सोरहाबा सोरहाबा लाइमोन बैसोआव माबायदि गावखौ हमथानानै थानो गोब्राब You need to prepare while you are youth so that when trouble and that come you will be able to stand जों गसंथानो हानायखौ नांगौ जों ख्रिस्टान लाइमोन जोलाव सिख्लाफोरहा इसोरखौ फोथायनाय सुबुंफोरहा गसंथानायखौ नांगौ जुदि लाइमोन बैसोआवनो नों गसंथानो हाखायाखैब्ला मिसा जुदि नों 16 बोसोरावनो हाबा लाबायब्ला सेंग्राफ्रा बे फरायनायखौ साक्सेस खालामनो हागोन सोरबा गोरलै बैसोआव हाबा खालामनानै फैनाय दङ बेवहाय अननानै आखाइ थिखांसाय दालाजि इसोरा जोंजों लोगोसे दं इसोरा बोरसो होगोन सोरबा थिखांदोंला आं रायाबो अनगोनसो सोरबा गोरलैयावनो हाबा जाहैनाय दं सिंग्रिफोरनिजों बेनिफ्राय देरबाय लावबाय दा युथ केम्पआव फैदों दं नामा Yes गोबां मानसिफ्रा दिनै गावनि फरायनायखौ जालदाब दोननानै मा खालामदों गोरलै बैसोआवनो हाबा लादों बिनि थांखिया फेलें जाजोबदों साननो गोनां आरोखि साननो गोनां एक्चुअली जेब्ला जोङो सिन्था खालामो गोरलै बैसोआव हाबा जानायखौ बेखौ ओरैबायदि जों नुयो गासै बिथिङावनो बियो मा जालांगोन उन जालांगोन हाबा लाब्ला गाव हारसिं मेनेज खालामनांगौ मा जायो सानै मेनेज खालामनांगौ जायो बेनि उनाव मा जायो गाव माबा मावनो नागिरब्ला हेंथा लाबोयो हेंथा जायो बेनिखायनो दिनैहाय जोङो गावखौ गसंथानांगौब्ला साबधान गोरलै समाव हाबा दाला प्लिज गावखौ गोरों गोरा सासे लाइमोन जोलाव सिख्ला जाजानो लुबैदोंब्ला गोरलै समाव हाबा दाला नङाब्ला नोंनि जिउआ नस्थ' जागोन नोंनि थांना थानायाव नों खस्थ' मोनगोन अफकर्स जोंनि बिमा बिफाया धोनि न'खरनि जानो हागौ धोन सम्पतिनि जेबो आंखाल गैया जानो हागौ नाथाय जेब्ला नों संसार खुंगोन हारसिङै बिमा बिफाया दो थैलांनायनि उनाव नों मा खालामो बे बिमा बिफानि धोना थाबाय थानो नोंदों सानफ्रामबो नों बाहायगोनल' बाहायनायनि उनाव बे थाबाय थायो बाहायनो बिराद गोरलैनो सोरजिनो थाखाय गोब्राब बाहायनाय होनोब्ला आंबो गोसोखाङो आखाइया बिराद गुवार गुबुननो थाखाय नङा आंनि उदैनि थाखाय आं बिराद गुवार आंनि आखाइया गुबुननि थाखाय बिराद गुसेब नस्थ'नि लामायाव लांगोन जोङो गसंथानो नांगौ उपदेशगिरिनि जिने बाला 4निफ्राय ओरैहाय 10 सिरिसिम फरायोब्ला नोंथांमोना बेवहाय मिथिगोन जायफोरनि आखायाव बाइबेल दं नोंथांमोना फरायनानै लादो आं बे समावहाय थांगासिनो थानि समनि आंखाल आङो गोबाव सम लानाय जाबाय जेब्ला जों गासै बाइबेल सिरिखौ फरायो 4निफ्राय 10 सिरिसिमाव जोङो मिथिनो हायो दि राजा सल'मना गावहानो मोनदांथिनाय दं जे समनि सिगांनो खामानिखौ मावनानै लानांगौ अब्ला नोंथाङाबो समनि सिगां इसोरखौ बा इसोरजों जोंनि मावग्रोनो गोनां खामानिफोरखौ थामथिम खालामनो नांगौ बा नांथारगौ थामथिम खालामनो नांथारगौ नङाब्ला जोंहा दुखुनि खौराङा रिंखांबाय थागोन
उन दाहानि सोदोबा ओंखारबाय थागोन बेखौनो जोङो बे सिरियाव जों मिथिनो हायो ओइ उन दाहा खालामनाया खनसेनो है नानै ज्राब गारला थाङाथ' उन दाहाया थाबाय थायो आंबो उन दाहा खालामो खोन्थानोसै आं मानो उन दाहा खालामो माखौ आंनि सेकुलार एजुकेसनखौ सोरबा मिथिगौ आं बेसेबां फरायनायनि मिथिया सोरबा मिथिगौला अननानै बुंहरसाय फरगेट नार्जारिनि संसारनि शिक्षा सोलोंथाइखौ सोरबा अननानै बुंहरसाय आंनि क्लास फ्रेन्ड दङमोनलै बिबो मिथिबावलै होनदां सरमान सार सरमाना आंनि क्लासमेट सार रखनाबो आंनि क्लासमेट जोंनि थुक्राझार एरियानि सेक्रेटारिया मिथिगौ 10 फेल बिबो मा खनसेल' नङा खनबेसे मिथिगौ 2020 आव होनानै 2012 सिम एग्जाम लिरदों ओरैनो थायाखै 2012 सिमला बेसेबां बोसोर जायो बेसेबां बोसोर जायो सोरबा अंख गोरों दं मेथामेटिक्स मेथ्सआव सोरबा स्मार्ट नामा 2020 निफ्राय 2020 सानबोदो रादे आं सोंदों आं लेखा रोङा नालाय आखाय नोंसिनि गोरोंफोराव सोंबाय आङो हा मारैथो 8 बोसोरल' 8 बोसोरल' मा 2012 सिमला बेसेबां जायो 10 बोसोर 10 बोसोर मेट्रिक फाइनाल लिरदों अब्लाबो पास जायाखै हा 12 हा ना 2012 2000 निफ्राय 2012 सिम आं लिरदों वन्डारफुल एग्जाम लिरगिरि आं सोरबा लिरफिनदों रावबो हायाखै आं हादों आं बिनिखायनो इसोरखौ खोनायो नंगौ जुदि आं 10 फेल जायामोनब्ला बेबायदि जौस्राङाव नोंसोरजों रायज्लायनो मोननाय ना मोनामोन इसोरनि थांखि दं अब्लाबो मानसि हिसाबै मा जायो रिग्रेट खालामोरा मिथिगौ ना रिग्रेट जायो उन दाहा खालामो आइयो इदि फरायब्लाबा गुबुनफ्रासो डक्टर फरायबाय माबाय हा उन दाहा जायो बिजु सारा आंनि जुनियर बावसो मोनदां जेब्ला जेडि स्कुला खुलिजेनदों जेडि विलियाम स्कुलाव आंबो सासे स्टुडेन्ट मोनदै बेयावबो बोसोरनै फेल जाखादों गैखाया सिएसखा ओमफ्राय न'आव लांफिनबाय उफाय गैया दाने गामिनि गुदि फरायसालियाव जइन होबाय बेयावबो बोरायखाबाय गुदि फरायसालियाव फरायबाय गैया उन दाहा खालामो फंबायफोर बिनानावफोर बेनिखायनो आं बुंदों समजों लोगोसे जों थाङो लाइमोन बैसोआव देरफुनाय बैसोआवनो जों सोलोङो बेनिखायनो सल'मना जोंनो ओरैबायदि एडभान्स आगु बियो जोंनोहाय परामर्शफोर होदों बोसोन बिजाबाव फराय उपदेशगिरियाव फराय सं अफ सल'मनाव फराय जोबोद मोजां जेब्ला आङो बे बाइबेल सिरिखौ मोनदों अब्ला आङो सानदों सिङाव लोहाबनानै आं नायदों अब्ला आं बुजिदों आङो साजों फरायोमोन जेब्ला आं सिङाव लोहाबनानै नायदों गासैबो आंखौनो बुंजोबदोंब्रा मिथिगौ ना गासै बाथ्रायानो आंनियाव नांजोबदों फरायसाय नोंसोरो मालाबा दाहाय थांनानै फरायो अननानै कमप्लिट फराय खिन्थु फरायनाया रिडिंल' दाहो फराय बुजिनायजों फराय read with understanding बेनिखायनो जोंखौ किं सल'मना बेबायदि थुलुंगा होदों लाइमोन बैसोआव